Hello guys, follow nोंथांमोनखौ बरनामा so guys नोंथांमोना thumbnail title नुनाय मानसिखौ फेसबुकाव नुखानोबो जानो हागौ मानो होनबा बे भिडिअखौ आं फेसबुकनिफ्रायसो मोनदों so guys फेसबुकनिफ्राय मोननायलाय नोंथांमोननो खिथिनो थाखाय दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय so guys नोंथांमोना बाजिनि बे भिडिअखौ नायदो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो जाबाय गोबां मानसियानो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय so guys नोंथांमोना बिना टाइम वेस्ट खालामालासेनो बाजिनि बे बुंनायखौ खोनासंग्रोदो ओइ कमेन्ट गाज्रि हरग्राफोर कमेन्ट गाज्रि हरग्रा मानसिया माब्लाबाबो मोजां नोजोरजों नायखाया गाज्रि नोजोरजों नायखायो बिनिखायनो जाय गोसो गाज्रि कमेन्ट गाज्रि हरनो सानग्रा बे मानसिया आंनि भिडिअखौ दानाय मिथिबाय नांगौब्ला ब्लक खालामनानै ला थेवबो आंनियावहाय हाबनानै आंखौ गाज्रि कमेन्ट दाहर जाय मानसिया गाज्रि नोजोरजों नायो गाज्रि आखु कमेन्ट हरनो बे मानसिखौ मबाइलावनो कमेन्टआवनो सिनायो आं मिथिबाय रावबो मानसिया आङो माब्लाबाबो गाज्रि कमेन्ट हरा दे नों सासे मानसियासो आंनाव गाज्रि कमेन्ट हरगासिनो दं मोजां गोसोनि मानसि नंगौ नाङा नोंलाय माबायदि मानसि नोङो मा खोथा मा सोदोब होननाय जादों नोंनि आंखौहाय गाज्रि गोसोनि कमेन्ट हरग्रा मानसिफ्रा मबाइलाव आं साफा सिनायना लाजोबखाबाय बे मानसिफ्रा माब्लाबाबो मोजां जोबखाया मिथिबाय मा होननाय जादों नोंनि आंखौ बारे मा आंखौ माबा मोनसे गाज्रि आखुनि मानसि सानदों नामा मिथिदों नामा बेखायनो नों गाज्रि कमेन्ट हरनानै बिनि गोसोआ गाज्रिलै होनदां गुनदि होनदां साननानै कमेन्ट हरनानैहाय बिदि हरब्ला इयो आंजों जागोनदां सानदों नामा नोंलाय बेखायनो नों आङो बेबायदि कमेन्ट हरनो गोसोआव लादे ओइ जिना बेटिवाय मा कमेन्ट हरदों नोंलाय ओइ बाजै दे नोंने हासुग्राया नायनिनो मा सोदोब बियो लाजिया इदि होनो मानो इदि होननानै कमेन्ट खालामदों नों आंनावहाय गाव गाबागावनि बिमाखौ नाय गोसो दंथारोब्ला आरो गाव गाबागावनि हिन्जावनिखौ नुयोना नुवा नोंसोरलाय नुयोना नुवा साला मालायनिखौथ' एथ' हांखुर जानांगौ लाजिया नोङो लाजिनो रोङा फैदों बहाय आंजोंहाय गाज्रि कमेन्ट हरनो आंनि मबाइलाव अनेक 100%आनो मोजां कमेन्ट हरनो साफाल' गाज्रि हरनो मिथिबाय रावबो आंजों गाज्रि मानसि गैया आङो मोजां कमेन्टसो हरनो गासिबो बे जिना बेटिवायाल' मा होनहरदों ओइ बाजै दे नोङे फैलालाय नै इदिबो बावसो नोङो हासुग्राखौ नायनिनो मा सोदोब बियो साला गाज्रि कमेन्ट होनो फैदों बहाय नांगौब्ला आंनिखौ ब्लक खालामना ला दानाय आंखौ गाज्रि मोनदोंब्ला गुन्दि होननानै रन्दि होननानै साननानै गोसोआव दंब्ला माब्लाबाबो आंनि कमेन्ट दानाय मा नायदों नोंलाय कमेन्ट नङा सरि माब्लाबाबो आंनि फेसबुकाव हगारनाय रिल्स फेसबुकाव हगारनाय भिडिअ फट' आपल'ड होनाय माब्लाबाबो दोननाय बेबायदि कमेन्ट गाज्रि हरनो गोसो ला मिथिबाय थेवबो आंखौ गाज्रि कमेन्ट दाहर नङाला रिप्लाइ होनानै गासैखौबो माबाजोबनानैहाय स्क्रिनशट खालामै भाइरेल खालामगोन आं मा सोदोब होननाय जादों नोङो बट माइ नोंथांमोनाथ' खोनाजोबखाबायनो जे बाजैया मा बुंदों मा बुङाखै आरो बेयाव बुजायनांगौ आरो खोथा गैखायानो नङा होमबा आरो बेयाव बारा एसेबां गिदिर टपिकबो नङा स' गाइस नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैबा नोंथांमोना भिडिअ खनसे थांनानै नायफिननो हागोन मथथे भिडिअ मादैया रायबाय आरोना एसे स' गाइस दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खिथानो नागिरदोंमोन स' नोंथांमोननो खिथाखाबाय आं नङा होमबा स' गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नङा होमबा दिनै भिडिअखौ फोजोबसै टाटा बाय बाय गुड नाइट